खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ दिया ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ पिएम मदिया सासे गोजाम लोगो, हाग्रामा महिलारिया क'क्राझाराव गावारि सोमोन्दोखौ गोसोखांदों। क'क्राझाराव अमृत भारत एक्सप्रेसखौ बरायबाय, ओनसोलाव रेल फोनांजाबनाय गोहोखौ बांहोनायनि थाखाय बाख्नायदों। आसामनि गोदान बन्दे भारतनि गिबि सानावनो सासे लाइमोननि जिउ खोमायो। पिएम मदिया हाग्रानि जिब-जुनारफोरखौ रैखाथि होनो आरो फोनांजाबनायखौ साबसिन खालामनो थाखाय काजिरङा एलिभेटेड करिडरनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनो। आसामनि बङाइगावआव थानाय शिब मन्दिरनि साखाथियाव गोसारना थानाय सन्देह गोनां बेदर आरो जाग्रा मुवा बेसादफोर मोन्दों। बाक्सा जिल्लायाव हाग्रानि मैदेरजों गाग्लिजानानै उन्दै हिन्जावसानि जिउ खहा। वर्ल्ड इकनमिक फराम 2026 आव आसामा गिबि खेब बाहागो लागोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ पिएम मदिया सासे गोजाम लोगो, हाग्रामा महिलारिया क'क्राझाराव गावारि सोमोन्दोखौ गोसोखांदों। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC) नि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया रबिबाराव क'क्राझाराव गंसे प्राइभेट माल्टि स्पेशियलिस्ट देहा फाहामसालिखौ बेखेवनाय समाव पिएम नरेन्द्र मदिजों गावनि गोलाव समनि सोमोन्दोनि सोमोन्दै बुंथियो। बड' गोजोन गोरोबथानि बोसोरसालिया फालिथायनि सिगां बिथांनि बिबुंथिया ओनसोलाव गोदानै राजखान्थियारि दान्थे-बिदान्थे सोमजिहोदों। महिलारिया देबरगाव फाख्रिगुरियाव नीलाचल देहा फाहामसालि आरो बिजिरसं मिरु बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बुङो। बिथाङा गुवाहाटीआव जानाय बागुरुम्बा मोसानाय हाबाफारिनि समाव गाहाय मन्थ्रिजों बावैसो जानाय सावरायलायनायखौ गोसोखांनानै बुङो दि मदिया बर' हारिमुआरि दिन्थिफुंनायखौ बाख्नायदोंमोन। हाग्रामा महिलारिया बुंदों दि बियो गोजोननाय मोन्दों आरो गावनो आंजों खेबनै आखाइ हमलायदोंमोन। महिलारिया प्राइम मिनिस्टार मदिखौ सासे गोजाम सिनायजानाय आरो गोलाव समनि लोगो होननानै बुङो। गोदान देहा फाहामसालिखौ गोबाव समनिफ्राय नेनानै थानाय गोनांथि होननानै मख'नानै महिलारिया बुङो दि बे सुबिदाया क'क्राझार आरो खाथि-खालानि ओनसोलनि सुबुंफोरखौ जायगायावनो मोजां सावस्रि फाहामथाय होगोन आरो गाहाय नोगोरफोराव थांलाय-फैलाय खालामनो गोनां जानायखौ खम खालामगोन। 27 जानुवारिनि बर' गोजोन गोरोबथानि बोसोरसालिया जथुम्मायाव खौरांगिरिफोरनि सोंथिनि फिननाय होनानै महिलारि बिथाङा बुङो दि BTC-आ मावख'आरि महरै बे हाबाफारिखौ फालियाखै आरो UPPLनि आफादगिरि आरो BTC-नि गाहाय प्रमद बर'खौ नोजोर होनानै बे हाबाफारियाव मोनसे राजखान्थियारि बिबुंथि होयो। नैथि खौराङाव दङ क'क्राझाराव अमृत भारत एक्सप्रेसखौ बरायबाय, ओनसोलाव रेल फोनांजाब गोहोखौ बांहोनायनि थाखाय बाख्नायदों। क'क्राझारनि थागिबिफोरा रबिबाराव अमृत भारत एक्सप्रेस ट्रेन जागायनायखौ बरायदों। आसामनिफ्राय गंनै अमृत भारत एक्सप्रेस रेलगारि जागायदों। मोनसे ट्रेनआ कामाख्या जंक्शन आरो रहटकनि गेजेराव खारो, फारसेथिं गुबुन मोनसेया डिब्रुगड़खौ लखनौनि गोमती नगरजों फोनांजाबो। गोदान सिबिथाइफोरा गोख्रै आरो बांसिन आरामगोनां दावबायनाय होगोन आरो आसाम आरो सा-भारतनि गेजेराव रेल फोनांजाबनायखौ गोख्रों खालामगोन होनना मिजिंथिनाय जादों। क'क्राझार रेलवे स्टेशनाव अमृत भारत एक्सप्रेसनि सौफैनायखौ रायजो-राजाफोरनि बरायनायजों लोगोसे बरायनाय जायो। बे हाबाफारियाव क'क्राझारनि MP जयन्त बसुमतारी, BTR-नि मावफुं सोद्रोमा रोनगोरा नार्जारी, जायगानि MLA लरेन्स इस्लारि आरो गोबां अनजिमानि थागिरि आरो दावबायारिफोरा नुजाथिदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै MP जयन्त बसुमतारी बिथाङा सा-सानजा ओनसोलाव रेल लामानि जौगाखांनायखौ गोनांथि होनायनि थाखाय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि दैदेननाय मिरु सरकारखौ साबायखर बावो। थामथि खौराङाव दङ आसामनि गोदान बन्दे भारतनि गिबि सानावनो सासे लाइमोननि जिउ खहा। पुलिसआ रबिबाराव फोरमायनाय बादिब्ला गोदानै जागायनाय बन्दे भारत एक्सप्रेसनि गिबि सानावनो सासे लाइमोना बाज्रुमनानै जिउ खोमायो। बे जाथाया सनिबारनि हर गेजेराव बजालि जिल्लानि पाठशाला रेलवे स्टेशनाव जायो। जिउ गोमानाय सुबुंखौ कुकुवा बाथाबारि गामिनि थागिबि 22 बोसोर बैसोनि जनदीप दास होनना सिनायथिनाय जादों।
मावख'आरिफोरा फोरमायनाय बादिब्ला सेंग्राया मालदा टाउन कामाख्या एसि स्लिपार बन्दे भारत एक्सप्रेसनि मोखाङाव बाज्रुमदों मानोना बियो स्टेशनजों थांगासिनो दंमोन। गोब्राबै जखम जानायनि जाहोनाव बिथाङा जायगायावनो जिउ गोमायो। रेलवे आरो पुलिस बिबानगिरिफोरा जाथाय जायगायाव थाङो आरो उनाव गोथै सह'खौ बोखांनो हायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला गिबि नायबिजिरनायाव गावखौ फोथैना लानाय नुनो मोनो, नाथाय बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ पिएम मदिआ हाग्रानि जिब-जुनारफोरखौ रैखाथि होनो आरो फोनांजाबनायखौ साबसिन खालामनो थाखाय काजिरङा एलिभेटेड करिडरनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनो। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा आसामाव काजिरङा एलिभेटेड करिडर बिथांखिनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनो, जाय मोनसे मख'जाथाव लामा हाबाफारि जायनि थांखिया हाग्रानि जिब-जुनारफोरखौ रैखाथि होनाय आरो ओनसोलाव फोनांजाब गोहोखौ बांहोनाय। 6,957 कौटि रांनि बे मावथांखिया काजिरङा नेशनेल पार्कनि गेजेरजों 35 किल'मिटार गोजौ बाहागोजों लोगोसे हादोरारि राजालामा 715 नि 86 किल'मिटार बाहागोखौ जौगाहोगोन। बे गोजौ लामाया गोजौजों थांलाय फैलाय खालामनाय समाव जिब-जुनारफोरखौ गाहायाव रैखाथियै थांलाय फैलाय खालामनो हानाय खालामगोन, जाब्रबथायफोरखौ खमायगोन आरो पार्कनि धोनि जिब रोखोमखौ रैखाथि होगोन। मावख'आरिफोरा बुङो दि बे मावथांखिया मिरु आरो गोजौ आसामनि गेजेराव दावबायनायखौ जौगाहोगोन, दावबायनायखौ बांहोगोन, साख्रि सोरजिगोन आरो लामा रैखाथि बांहोगोन। बाथि खौराङाव दङ आसामनि बङाइगावआव थानाय शिव मन्दिरनि साखाथियाव गोसारना थानाय सन्देह गोनां बेदर आरो जाग्रा मुवा बेसादफोर मोन्दों। नायबिजिरनाया सोलिगासिनो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बङाइगाव खाथिनि ककिला गामियाव मोनसे शिव मन्दिरनि साखाथियाव गं 20सो न'नि सिथ्लाफोराव सन्देह गोनां बेदर आरो जाग्रा मुवा बेसादफोर गोसारना थानायनि उनाव दुंहाव थासारि सोमजिदों। जायगानि मोनसे गोनांथार सिबिग्रा थावनि ककिला शिव मन्दिरनि साखाथियाव सिमा इन्जुरफोराव जाग्रा आदार आरो बेदर बायदि मुवाफोरखौबो फुन्नानै दोननाय जादों। थागिरिफोरा दुखु फोरमायो आरो बुङो दि बे खामानिखौ गोसो जानानै खालामनाय जादों, गुबैयै बावैसो सानफोराव मोनसे धोरोमारि जथुम जानायनि जाहोनाव। पुलिस आरो गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा जाथायथिलियाव थाङो, जायगाखौ बेंखना लायो आरो सोर दायनिगिरि आरो बेसादफोरखौ मानो बेयाव दोननाय जादों बेखौ मिथिनो थाखाय गिबि नायबिजिरनायखौ जागायो। बिबानगिरिफोरा रायजो-राजाफोरखौ सिरि थानो खावलायो, नंखाय रादाब गोसारहोनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायो आरो दायनिगिरिफोरखौ सिनायनायनि उनाव गोख्रों राहा लानाय जागोन होनना खोथा होयो। 6थि खौराङाव दङ बाक्सा जिल्लायाव हाग्रानि मैदेरजों गाग्लिजानानै उन्दै हिन्जावसानि जिउ खहा। बाक्सा जिल्लानि कैरानि गामियाव रबिबारनि फुंबिलियाव सासे 14 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ हाग्रानि मैदेरजों गादबजानानै बुथारजादों होनना पुलिस आरो जायगानि सुबुंफोरा फोरमायदों दि बे ओनसोलाव मानसि जिब-जुनारफोरनि गेजेराव दावराव-दावसि सोमजिगासिनो दं। फुंनि समाव मैदेरा थाखुलियाव हाबहैनायाव जिउ गोमानाय सुबुंनि जिउ खहा जायो। गुबुन सासे हिन्जावसा मधुस्मिता बर्मनआ जोखोम जायो आरो बिथांखौ फाहामथायनि थाखाय मुसलपुर सिभिल हस्पिटालाव लांनाय जायो। बाक्सा पुलिसआ खौरां मोन्नायनि उनाव जाथाय जायगायाव सौहैयो आरो जसनानि गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनायजों लोगोसे आयेनारि राहा लायो। गामियारिफोरा फोरमायनाय बादिब्ला थांनाय दानफोराव हाग्रानि मैदेरफोरा थाग्रा जायगायाव गले-गले हाबबोगासिनो दं, जायनि जाहोनाव जिउ आरो धोन सम्पथिनि थाखाय गिनाय आरो खैफोद सोमजिगासिनो दं। मावख'गिरिफोरा हाग्रा साखाथियाव थानाय हारिफोरखौ रैखाथि होनो थाखाय गोख्रों हाग्रानि जिब-जुनार सामलायनाय आरो रैखाथि राहाफोरनि गोनांथिनि सायाव बोलो होयो। 7थि खौराङाव दङ वर्ल्ड इकनमिक फराम 2026 आव आसामआ गिबि खेब बाहागो लागोन। गिबि खेबनि थाखाय आसामआ 2026 मायथाइयाव दाभ'सआव वर्ल्ड इकनमिक फराम (WEF) आव बाहागो लागोन, जाय मुलुगनाङारि थाखोआव रायजोनि थाखाय मोनसे मख'जाथाव आगान जागोन। गिबि मन्थ्रि ड. हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 19 जानुवारिनिफ्राय 23 जानुवारिसिम जानो गोनां हादोरनाङारि जथुम्मायाव आसामनि जानानै नुजाथिगोन। बे सावराय जथुमनि गेजेरजों गिबि मन्थ्रिया आसामनि बांबोनाय रांखान्थियारि गोहो, जौगाथायनि दावगानाय आरो रां थिसननायनि गोबां खाबुफोरनि सायाव नोजोर होगोन। हादोरसा सरकारा मुलुगनाङारि कम्पानिफोर आरो रां खाथायगिरिफोरजों गोबां गोरोबथा MoUआव सागान होनायनि मिजिं थिदों।
बाहागो लानायनि थांखिया रां थिसननायखौ गोसो बोनाय, साख्रि सोरजिनाय आरो आसामखौ फालांगि आरो जौगानायनि थाखाय मोनसे दावगानाय थावनि महरै गायसननाय। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।